जों साइमानो थानाय जों ससियेल मिडिया भाइरेल जा कमन न्यूज रगनुखा जे पपिता त्रिपुरा ने पपिता त्रिपुरा दालाय डिस्ट्रिक्ट नि जों नुखा आरो साल के थांनो थाङै बनो रेप पाइनाय बथा जागमानि ता जति कुन जस्टिस मेको रम जागियाखो जे कालप्रिट रक हानबाय जों स्टेट गभर्नमेन्ट कबंनाय सिनि खरं गटरबाय जों बंनो मेमोरेन्डाम सबमिट खालायनाय बरक एप्रोप्रिएट एक्शन नानांथुं सिनि बोरै बरक जों साल ब्रुम ब्रुम नुक दं रेप खालायजामानि सिनि बोरै बरक सेफ दंना नांगौ बरकनि सादिन दं बरनि लाइफ दंमा दं हानबाय बरनि बाय प्रोटेक्शन बाय जों टीएसएफ त्रिपुरा स्टुडेन्ट फेडारेशन जों साल ब्रुम ब्रुम न बिसि ब्रुम ब्रुम न जों आन्दोलन खायखांनाय कालप्रिट न जों रमनानि बाय गभर्नमेन्ट दागिनाय बर रमनानि इमिडिएटलि रमनानि बागिंथु रमै ताइ बंनो पानिशमेन्ट जेहेतु मेसेज सानाय जे सोसाइटी वो नेक्स्ट टाइम जहेंते बरक ताइ रेप कालचार न अब स्टप खायमानानि बागिंथु Bisa tasu jo rom je tai gusu jo tinara आन्दोलन ना आसक बाजे थांनाय नङा आन्दोलन सिनि आन्दोलन आसबाय थांया टीएसएफ आन्दोलन सालब्रुमब्रुम थां दं सलि दङ जों जास्ट कोभिड नि बागै इसा जों मेंटेन खाय दङ हाबबाय हापन जों तिनि योग्या जों तो आन्दोलन दं खरि दं नि त्रिपुरा सबले बुथु हकतैसा कमन काउन्सिल तिनि लामबातो थामका थानाय 17 तारिख लंत्रायो कायसा सिनि बोरै बासा स्लो बयस अंनाय बो रमजागय टकजागय बुथु जाका औने खूब खाखामो खादु खलागो साल बरम बरम सिनि औहाय के गतना दङ त्रिपुरा राज्यगो औने बायखे जों बनो कासनाय एवं बायखे जों शान्ति शृंखला थाय माथंनाय औ कयो सरकारनो एवं बिनि लांमा जाते शान्ति थाय जागा जागा सयना तय बिनि बमा बफा जेरकम दुखनां तय जों आइके जों बाखा खामो बाखा दुखनागो अबलो सिकता है कासनाय अकरा साकरा सेरक सिकलारक एवं विभिन्न दफारक जाते जों आइके स्नि समाजबासिनि दफान बायखे जों केबिंमुं न जों याकारा मानाय जों अबनो वान सवैलो जों अबथायखायो जाते भबिष्यत अबथायनाय सरकारनोबो जों अनुरोध खायो जाते अबनो नायकलय जारा अबथिखै आइके खायनाय बनो कासगय उपयुक्त शास्ति रना बागै जों दाबि खायो टंकासां टाकासां जाना बागै हागो मासाया मानैया गरिब कांगाल समस्त बरक जों थांनानै नायो हागो तंनानै नायो किन्तु जों गामखे जों मातंया दुखु कष्ट तिनि बलं थांखे बोरो फेरे जागो रमजागो बुजागो टकजागो बिररक अनेक दंखारे मैया अबन बै जों तामा खाय जों कासनानै जों सरंनि सहयोगिता एवं सरंनि समाजखौ लाबाय आं सरंनो आं बाखानि हामजां मैया फालै अबनो लेप टाइमनि आदा आके कासनानै आसुवा थाबाय आं सरंनो हामबाय Long Tribili Tipra Chupalai Butu tai Hakoti Sapumang Council tai Abni Logio Long Tribili Tipra Serne Butu Bai Chini Thangnai 17 tarik June 2021 salo Long Trai Onoram Parago Chini Bukuk Khoroksa Bukuk Pobita Tripura Murder ebar rape khai buthal jagmanin tui chingiro khadumung kaisa himbotok sing hemka on bai tini ang sananayo tini Tripura hastini ebar Tripura ni rajyo sarkar no जे त्रिपुरा को अबहाय सालब्रुम ब्रुम न पार्टी दंगो गैंग रेप ते मर्डर तिनी अबनि बागै आं सरकार न कइनाय राज्य सरकार न जत फारि दाक्तै सिनि बुखु पविता त्रिपुरा थैमानि जे बुथालनाय न रुतुगै कारिनानि बागै ताइ सुस्थ तदন্ত खायै गाम खाय इनक्वायरि खायै जे बुथालनाय बन रमय बन जे रेप खानाय बन रमय जे लसितगनानि एबा उपयुक्त शास्ति रना बागै तिनि जों हाकुतिसा पुमां काउन्सिल ताइ एलटिबि त्रिपुरा चुपलाइ बुथुनि बिसिंतै जों खायदो खायो